जय बर' हारिनि जय बर' हारिनि नांलायबाय लोगोफोर नै नैबे जाबाय सिक्किम ट्रेडिशनेल ड्रेस बक गुड मर्निं फ्रम दिस आइकनिक टाउन Gangtok and this is our hotel guys. This third floor. Look at the view guys. देखो माने लोगोफोर दायो जों बानायगासिनो पारमिट मानोना जों थांगासिनो गाबोन नाथुला पास अके माने जोंनि रुमनि गाहायावनो बानाय आरोना पारमिटखौ खिन्थु जोंनिया एसे भुल जाबाय जों माने सानदोंमोन जे माने दिनैनो बानायगोन दिनैनो थांगोन बिदि सानदोंमोन आरोना खिन्थु पारमिटखौ सानसे सिगाङावसो बानायनांगौ सिक्किमाव माने बिदि जों रुल दं होनना मिथियामोन आरो ओरैबायदि कस्टलि गाबोन जों थांगोन नाथुला पासआव खिन्थु सानै मानसियावनो 1500 टाकानि माने पारमिट खिन्थु अरुणाचलावबा जिखिजाया बेसेबां 150 जायोमोन 150 250 जायो खिन्थु बेयाव ओरैबायदि कस्टलि माने मानसिनि थाखायबो टेक्स लायोनो फाग्लासो थगायगासिनो नामा आखोथाय सोरबाफोर थगायजाबायसो नामा जों थ' 1500 टाका लाबायनियाव नै बानायगासिनो बेयो थ' दायो नियावनो बानायगासिनो पारमिटखौ बा माने ओरैबायदि आखा माने नाथुला पास थांनो थाखायनो जेकेट टेकेट गानजोबायमोन लंपेन्ट गांनै गानजोबायमोन खिन्थु पारमिटआव फैबाय मा दिनै जाया गाबोनसो थांनांगौ सानसे नांखागौ फुरा उपाय गैया आरोना जेकेट टेकेट लंपेन्ट जमाय जुथा सब नांबाय जों बयनि बिराद आखा ओरैबायदि एक्साइटमेन्टआव ओंखारदोंमोन आं बिदिनो ओरैबायदि एक्साइटमेन्टआव ओंखारदोंमोन नाथुलानि थाखाय खिन्थु हाय कारो यार ओमफ्राय निजा नायदो नैबे जाबाय इस्ट सिक्किम जों थांगोन नैयाव ओमफ्राय नैबे जाबाय नर्थ सिक्किम निजा लाचुंफोर दं आरो नैफोराव नै थ' लोगोफोरनि दा जोंनिया पारमिटआ माने दायो बानायबाय खिन्थु गाबोन बियो एप्रुभ जागोन थ' गाबोननिफ्रायसो बे खामानियाव सोलिगोन आरो काल सुबह 8 बजे ना भैया अके नै दा जोंनिया ब्रेकफास्ट हालो मम' सुपबो गैया ओमफ्राय बिनि 100 दा एसे कस्टलि माथो खालामनो नङा होमबा गेंटक नङा होमबा एसेबां मेन सिक्किम दे खालामलाय थ' लोगोफोर नै दायो जों थांगासिनो रप वे थ' नायसै मोना माने गेंटक फैनानै आरो रप वे गाखोआबा मोजां नङा होमबा खिन्थु जोंनि ओंखारनाया लेट जाबाय दायो जागासिनो एथा माने ओरैबायदि एसे प्रब्लेम जादों दै एसे प्रब्लेमखौ आं दसेनो बुंगासिनो आं मोनसे सान्थि जागा लानानै थ' दायो जों पार्किंनिफ्राय गारि थिखांगासिनो पार्किंआ ओरैबायदि कस्टलि लोगोफोर माने पार डे 200 रुपिस माने गेंटकआव मेन प्रब्लेमा जाबाय पार्किं आरोना नै बिराद कस्टलि जायो माने पार डे 200 जोंनियाव गारिया बेयाव साननै जाबाय 400 जाबाय आरोना नै साननैयावनो जी बाइक निकलनाय नैबेनो जाबाय माने नैबेनो जाबाय माने अल सिक्किमनि हेड आरोना माने गेंटकनि मेना नैबेनो सिक्किमनिबो हेड आरोना बियो लोगोफोर नै सहैबाय रपवे गेंटक रपवे बहुत फेमास बियो थ' नै बाइकखौ बेयाव पार्क खालामना लाबाय नायनोसै बेसेबां लाइन दोङो थ' माने दायो माने 10 मिनिट नेनो थिनदों माने टिकेट आरोना माने लोगोफोर माने जोंनिया काहानिया एसे बेलेग जादों माने जों गासै फैदोंमोन 6 जन माने गार्ल्स 7 बयस 7 आरोना थ' माने जोंनिया टारगेटआमोन नर्थ सिक्किम थांनाय खिन्थु जोंनि लोगोफोरा जाय फैफादोंमोन बिसोर माने नर्थ सिक्किम लासै बाइक सालायनो माने हालानो माने बेनिखायनो बिसोरो थांला आरो इसोर माने एक्सट्रा माने गारि हमनानै थांसिगोन आरो बिसोरो थ' जोंनिया माने गारि हमनो माने नै जोंनिया गारि गाखोनो हाया माइ गाखोनो गोबायनो थ' बेनिखायनो जों डिसिसन लाबाय जे गेस टिकेट बाहासाला लाबायसो जों बाइकजोंनो दिनै जों पारमिट बानायदों ना गाबोन जों फुङाव नाथुलानि थाखाय जों ओंखारलांगोन आरोना एक्सट्रा जों सानैदों स्पेसियेल दे बेयो माने बाइकजों आन्था जागोन खिन्थु जोंनि ओमफ्राय साबाया बिसोर साब्रैया जों लोगोफोरा कार लानानै बिसोर साननैनि थाखाय 0 पइन्ट लासै थांसिगोन आरो बिसोरो माने आं थांनो गोसोमोन खिन्थु थांनो हाया मा खालामदा आरो नङा थांजायो जों सानैबो 0 पइन्ट लासै माने थांनो हागौमोन खिन्थु सानैल'बा एसे बोरैबा नांगौ आरोना जेखिजाया आंजों लोगोसे सोरबा सासे राइड पार्टनार थानायबा माने थांगौमोन आरोना थ' जियानो जायामोन दायो जोङो नेक्स्ट फैफिननांगोन ना दानो गिदिंजोबना लाखाबा नेक्स्टनि थाखाय माबा मोनसे अपसन दोनदों आरो ना दायो जों गिबियावनो रपवे गाखोनोसै गेंटकखौ नोंथांमोननो बोरै देखायनो थ' दे दा जों गाखोबाय आप लोग कहाँ से हो कलकत्ता से यहाँ पर आए हो वाओ हम लोग असम से हैं हम असम से अच्छा तो नहीं लिफो मैंने 4th फ्लोर है भी 4th फ्लोर आ गया तो माने हेलमेटखौ लांनो होगासिनो माने लांजायो खिन्थु मानसि बुरजा लांनो होआ आरो खिन्थु थ' जोंखौ नै नियाव दोननो होबाय सेभ होनना बुंदों बिसोरो लेट्स गो हेपि फार्स्ट टाइम लाइफआव लोगोफोर नै जोंनिया सहैबाय गारिया वाव हे जोंनि फार्स्ट आरो नै लाइनाव जोंनि फार्स्ट नै द फार्स्ट भिउ लागोन जों मा होनदों मावोथ' आरो yes first time लै first experience जय ईश्वर भगवान ईश्वर बेस्ट भिउ निकला का जाने
Hei, jangan getar nih. Ini mau dulu. Ini kan gigi manstra. Oh ini mau nih. Talaga pernah nih, karang apa ya? Ayo, singonan ada. Nah, masih bernaik sang putar nih. Peribab. Agak sembuh. Wow, this is Gangtok. Wow, gila, ada deh, ini. Singonan nih, kudu. Gede namanya. Ya, best experience in life. First time nih. Ayo, mana sih? Kita beri mana? Mana gezu deh, agak sih gezu sih. Ini menjadi Gangtok Town. Nih, town nih. Wow. Tuh nih, sofir nih. Wow. Next station. Oमफ्राय जोंनिया रिटार्न जागोन आरो बिनिफ्राय nih. ओमफ्राय दामा बिनिया जोंनिया थांनायनि फैनायनि सासेयाव 153 करि आरोना 153 माने 306 टाका सानैजों थांलाय फैलायनि मोजाङानो बे हिसाबै बाजेटनि आरो नै सिङाव नायखौ रिभिउ नाय वाव माने दार्जिलिंनि रुजुनायाव गेंटकआ बहुत गरम ने बहुत गरम माने गेंटकआ बहुत गाहाय रे दार्जिलिंनि रुजुनायाव रे थ' बेनिखायनो आइसक्रिम जानो गोनां जालायबाय दार्जिलिंआव जेकेट खिन्थु जों गाबोन थांगोन जायगाया नाथुला बास बेयाव दासान्दि 3 डिग्री सेलसियास सोलिगासिनो ओइ थांबाय दालांफोर दायो जों थांगासिनो बागडंग्रा वाटारफल आरोना नै थ' दायो जों फार्स्ट गाखोबाय माबायाव रपवे बेनिफ्राय सेकेन्डआ जादों बागडंग्रा ओमफ्राय नेक्स्ट जोंनिया लकेसना मा जागोन बेयाव थांनासो मिथिगोन आरोना लेट्स गो टु बागडंग्रा मोनायानो स्पिडआनो बुस्थुआ माने खारायबाय थानाय गोजौआव बाइकआनो हाबावलायाखै ना खारायबाय ना ग्रीन स्टेट अफ इन्डिया नै ग्रीन स्टेट अफ इन्डिया माने बिनि माबाफोरा न'फोरा बिराद स्टेन्डार्ड आरोना माने साफा बिराद माने आंनि नुनायाव माबाया गेंटकआ माबानिख्रुइ दार्जिलिंनिख्रुइ साबसिन माने दार्जिलिंआबो मोजाङानो खिन्थु बेयाव बहुत माने स्पेसनि बहुत प्रब्लेम बेयाव माने लामाफोरा बहुत सेफा दङ आरो न'फोरा एसे बोराय ना बागडंग्रा वाटारफल ओमफ्राय नायनाय माने सिक्किमनि गासैबो टेक्सिफोरनि माबायानो बनायदानो मानोबा गोमो माने मोनसे माबा खारैफोर रुल्स माने थ' नैबे जाबाय जोंनि सेकेन्ड डेस्टिनेसन गेंटकनि ओमफ्राय थार्डआव थांगोनलै गास जायगा थां देखो मेप देखो जोंनिया मा फुरा मेपआव नायबाय खाथियाव मा दङ थांबाय बेयाव बोला नहीं बेच कितना है प्राइस कितना है एक से एक ना नहीं चाहिए हो जाएगा मतलब पेन चुके हम पानी थोड़ा सा कम है ना पानी अभी थोड़ा सा कम हुआ है कब ज्यादा होता है किस टाइम पर रेनी सीजन पे ना अच्छा माने अखा हाबा बिराद बोरै जायो आरो बेनि थोड़ा सा कम कर दीजिएगा कम करो दोनों में 100 ले लो नहीं 100 ले लो ओके सेक्रेट दु दे गारनांगौ एसे माने एसे बेलेग माने ट्राइ खालामनि एसे दाखालि नेपालि नुमोन बेबो नेपालिनि जागोनलै ये लगाव सिक्किम ट्रेडिशनल ड्रेस नैबे सेकेन्ड टाइम सिक्किमाव नांलायबाय Yes. बढ़िया हाँ ठीक है ये मेरा वाला है Oh my God yes महाराजा जाबाय माथो माबादो गानहोबायसो Talaga pernah nih, ini beda baik. Sikkim traditional dress boko. Nakali Darjeeling kau sungai Nepal itu kalah baik. Ini beda boko. Mana Sikkim ni mana traditional lah na? So बहुत बढ़िया. Best. कैसा लग रहा है भैया? Bukan gitu. Dapat itu best na? Darjeeling था nih ada halo semua nih. Gitu nih, sang gelawar nih nih. कैसा लग रहा है? Wow. California mau udah nih, zipline dulu nih. Zipline. Wah, apa? Cokor bayi nih. Baggdongra waterfall. Wow. Mama di mana dress kan nih? बढ़िया. Itu जोङो दामखौ खमाय बेसां मोननैजों माने 50 लाबाय जोङो. दार्जिलिंआव ओरैबायदि कस्टलि मोननांगौ बे 200 मोनसेयावनो 400 थांगारो 400 खमायासैना आरो नङा आं बुंदोंमोन मानियासै मिथिगानो दे
Jangan jangan baru bisa nang bay. Daijeng beza kan borangan. Kah per ya per? Lokasi ni ko. Telepon di daijeng ni ke lancer na. Gari langsung. Kiतने भैया 50 रुपया सिक्किम नि मोनसे माबा आरोना नि सिक्किम नि मोनसे मेमोरिज हिसाबै आरो नै सिक्किम अ फुलदर सिक्किम तलक फनाय नै दिस इज ग्याङटक ओमफ्राय नै नियाव हेलिकप्टार मोनसे दङ नै ओइ नाहरलाय नै बिराद गिदिर बियो आर्मिफोरनि जागोन बियो आर्मि थ' नायदो नै बाजै जय बर' हारिनि